Nih, Fiona sabdu kamla bay nang lay. Oi, Pia. Balu laban. Ini lah buku. So, hello guys, welcome back to my channel and my new video guys. Ini hai, meet kadang sana aku thumbnail ba title kuda nani meet kadang already. Prem babu kisah jadi ni yang di badia sih. Prem ini kan yang mau isi celebrate kamu ni lagi berguling. Prem dah video aja deh. Ikat tas sampai bertian dah sih. Prem dah sigang birthday cake. Hani ni sigang aja no fusan. Ini lah prem dah no fusan na demo dia dengar ओमफ्राय दायो माबा ओंखाम ओंख्रि संबाय थादों आरो ओमफ्रायो दायो नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ नै मनाया आंनि हेल्प खालामनो फैदों हेल्प जबाय मोनाखै ओमफ्राय दायो खालामसै माने रेडि जाजोबखाबाय ओरैनो ओमफ्राय खालामनोसै ओमफ्राय दायो नै नै गाइस हारसिं एफा बुरजा सुबाय आङो ओमफ्राय नै दंबावो दानथ्रासा दाबो फैयागा केक लायनाया हारसिङै सुनांगासिनो बाबाय गाइस नै सिख्लाफ्रा लाजिबावबाय माने मुथुआ नायजालालै नायलाय आयै नै दानथ्रासा दासो केकखौ लाबोदों Salah. Biar kumari banai je. Simple. नै बिस्रा बिलुनखौ बानायनो रोङाङो ओमफ्राय नै बिस्रासो बानायफैनांबाय बिनि फन दोनथ'नांजों एखे दालाय ओमफ्राय नै दंबावसो गोजान गोजानसो बेखौ मारै मोनासै बे हानाव सोरनि मबाइल गाबदों बेनिसो आं नङा नै बेयावनो जाबजुब खालामलाबायनांलायबाय दिफाना नुदों थाखुमानायनि समाव थाखुमानाय आजा उन्दैया एसे जों नानिजों एसे एखेहां दे हास्थायजों लाजिनाङालै नङा आजा माखौथो लाजिनांगौ नानिजों नानिजों एसे एखेब्रा दख'नासो गानलायबावदों आयै फिसाफोरलाय ओमफ्राय आङो दख'ना गानखाबायमोन नै ओमफ्राय दायो नोगोद डिस्टार्ब जाबाय दख'नाया गानखानानै जागोन नायदों फारौ हगारनो नागिरदों नै दायो नोगोद गरम जाबाय नै नावलाय बिब' बाफां खारें गैयाबा मा बोरो अबसे नावा आयु बोरैबा साइसिनथारलाय बुथुन जानोसै बेखौ थादोंसै बेयावनो आयौ गाइस गरमानो हाला ओइ मा फट'क लानो आंखौ लिंलाय एबाराव दसे थाना केक हानसै गाइस माने हानसै रावबो गैला दानथ्रासा गैया केक हानाय टाइमबा दानथ्रासा गैया जायोमोनथाय बोरैबा साइसनिसो दायो थांसै हानसै ना बेखौ ला kan oi pangkaya ma jagan akai mau jobain liang nang bokay akai mau jobain liang nang enggak di mana belum terus Nazar kau yang lain deh. Ayo mas perau pun lagi. Aku sudah dapat. Happy birthday to you. Ang gila kan sih na si Rocky. Happy birthday to you. Happy birthday to you. Mira eso. Mau bien no. Pero pero lo voy a hacer bien. Chutam san ni. Pane mo khala. Mau ibu. Aku mau dong, baik. Cing dulu nih. Video apa lagi? Nih. Nah. Nah, dah. Ayo.
Biar, kurang saja bini leng na. Bila kita nak tulis, surah. Sekolah kan mi di baik. Kan ya? Tak dulu ya. Guys, অবস্থা বেই হাল রাঙি আয়োไม่ไหลসুরাไม่ได้เด้ai thắc mồ bia bơ ui asyik cái này bila video kan baru beri kamera tu kudai bila halo ultas ser mari kita ultas ser Tengok. Ru deh. Sini guys, dia hari di kamera di sini. Aku dah kena. Video cuma menaik kan udah. Deh, dia lengah. Nggak ang gula apa? Ang gula. Saya sandung nang bedang priman now. Sandung nang masih beda. Ni kun. Mencoba bisa di berapa degree ya? Tidak mana gaya ni? Elai, aku nak benar. Nani apa menjak kemajak? Ini kira. Ayo, kabagi sih. Kasih pulang kas ni. Labang ni bukan cek. Isi lu dong mutun mana isi lu ke? No, lampu je. Ada bayi apa mana ibu ni? Sah? Sah ni sah. Bayo. Sana sani jeng lu dah bayi saya kian jatuh tu dah. Demba. Video. Samosa. Ni sih lebih kuman sini ke sanjing lu. Bibi lihat ni kutar. Ni. Tiap lima belas jalan tu, tiap 15. Driver ni. Driver punya kita ber. Saya. Manci malah straight kulang ni lamban je ni. Hah? Oh sure jalan ke? Maya. Liburan dia. Nah. Ni saya. Ni bisa Allah. Ikut tamu harus tahu. Yo. Sure. Yo deh. Di mana ni bati ni? Guys, ini di berangkat Boro. Saya ni jalan lah, ini pinkia malai. Guys, ni dah ibalah lah, benar-benar ramai. Haya guru je, haya guru sini. Aisyah, rubus tak bila le. Haya. Guru lah je benar le. Sis, engkau lang sini bahan nung landang. Ah, kol. Ang siap lain ni, siap ni kau video. Guys ni lah ya, sudah siap ni. Nào lấy, đi là chân mới dừng được phay ra biết là. Ăn đi chân đứng nào. Chả là bây giờ đi chân làm nó sẽ là gì vậy? Ani pun beras bo. Apa nung kerja? Đi đi. Bye bye dulu guys. Bye bye. Aja bye bye deh. Nuh gay biha. Ubus tagar di halap lain ni. Mana halut kharap. Aha, pas ke. Aja. Bye bye jadi. Bye bye kau bina aja. Này lại làm mẹ mưa thì ra là được cái action này. Aja sigum nào lấy. Aja sigum aja ini jangan kamu mau buat. Aja sigum. Kita aku mulai tadi nih, lima aku buat. Anggur rona mulai tadi. Thank you, sigum. Welcome bun boleh ya. Welcome. Aku yang tadi ya. Welcome bun lagi. Nah, impre siap sila sanjang untuk kau. Nora nunggu tidur sih, biar kau tidur. Nah, jauh lengar ada bisa mana?
ना जौ लोङा ना ब्रिजार्स नै जौ गैया बियो जौ नङा बियो ना गाइस जोङो दायो नै आङो फिसौखौ बामदों आरो ओमफ्राय नै बिसिनाव थांनो नागिरदों जोंनाव बेरायहैनो नागिरदों ओमफ्रायो नै बिसिना नै जानियाबो फिसौआ ओमफ्राय दायो आंनाव दा गैलान्दां मैया नै बै बिजिखा नायलाय बै बिजिखा थांसिगोन सोंबाय दां नोंसिनि एरियाव नै बिसिना खारिया खार बाय बाय माला फैसिन दे आब' बाय बाय मुलि गाइस मलि बाय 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 थाब लोगो मोनफिनगोन आंनि बार्थडेआव औ जानुवारि फैगोन औ नोंसोर थांबाय लोगो मोनना आं थांनानै औ थांगोन औ दे औ बाय बाय औ आं बिदिनो बाय बाय औ नै बे जानानै आयु नों जाखांबायमोन टुरिजों थांफिनसैबा हायावसो जाबाय बिस्रा फांखाया नांदो नै जादो हायेन लाजिबावबाय ओरैलायबाव नै ओंखाम जालाबायबाय नै बिस्रा दासो फैबाय मा जाखो ओमफ्राय नै बेखौ दासो नुदां उन्दैखौ फैखायाखैमोन दा जेबो जायाना उन्दैया मानोथाय मैथा बायदिनो जाया आरो नोंस्रा मोनाखैबा फैया बानलु लाबो देलाय लाबोगौ गाइस नै दायो मोनला जोब्बाय आबै दासो जौसो लोंग्रोदोंलै ओंख्रि होग्रोबाथाय दा माबायो ओंखाम जालाजोबो मोनानि गाइस नै ओमफ्राय बियो गिफ्ट आरो मानो होनोमोनलाय बिब'मोना आनबक्सिं खालामजोबखाबायमोन आरो ओमफ्राय आं नै खिन्थाबाय नोंसिनो स' थेंक इउ गाइस माने लोगोफोर आरो होफैनायनि थाखाय नांलायामोन आरोखि होमबाबो होफैबाय थेंक इउ ओमफ्राय नोंसोर मोना उन्दुनाया साथाखौ बावलांबाय नोंसोरबा स' गाइस दायो हालोद गैला आरोखि ना माबा मावग्रा जाखांजोब्बाय ओमफ्राय दायो मोनाबाय आरो भिडिअखौ बेयावनो फोजोबसै भिडिअखौ माने आं केमेराखौनो खेबाखै नालाय केक हानायावबो जानला मोनला जालाजोब्बाय बै माबा बेरफ्रग्राखौबो होनो बावबा माबा स्प्रे सारनायखौबो एकदम हाखु दाखुजोंनो ओमफ्राय दायो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच मबाइला चार्ज गैला चार्जार होनोसै आरो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनो बाय बाय